हेलौ लोगोफोर आंनि चेनेल जानानै नोंथांमोनखौ गासैखौबो बरायना लाग्रोबाय। आसा खालामो नोंथांमोनाबो गासैबो मोजाङैनो दङ। आं दिनै मोनसे भिडिअ खालामनो सानबाय। बे भिडिअआनो जाहैगोन जों मोनसे फिसारि दाग लानाय दङमोन। बे फिसारि दाग लानायावनो जोङो ना सारनो थांनायदों। फिसारिनि दैया रानजोब्बाय होननाय खोनादों। बेखायनो फिसारिया बै मोनसे गामियाव दा नोंथांमोननो आं देखायगोन नाया बेसेबां मोनो, फिसारिया बेसेबां गिदिर बेसेबां गुवार गासैखौबो देखायलांगोन। थ' बिदिब्ला थांबाय थानोसै, भिडिअखौ जागायनोसै। थ'दो बिदिब्ला गासिबो जोबजासिम नायलांबाय थादो। जोङो बे फिसारिखौ लादोंमोन 5 बोसोरनि थाखाय। फैसाया बारा नङामोन, रायजोफोरा अननानैनो होदोंमोन। 5 बोसोराव 1 लाख। एरिया 15 बिगा एरिया। मा खालामनो, दै थाया, बाला रानलांबाय थायो। ना बोराय लाखिनो नागिरदोंमोन, गैला, जानाय नंला। जानाय नंला, दुखुनि खाफाल। साननाया जायासै, मुलानो उथियाखै दाबो। बारा रोंबाङाबो ना बर'फोरा ना फिसिनायखौ। थेवबो दै थाबा माबा मोनसे जागौमोन, दैयानो थायाना। बालासो एरियानो। दा बोसोरथाम थांबाय, बोसोरनै मोनबावगोन जोङो। बोसोरनैयाव मा खालामनो हायो हाया, लाब जायोना लस जायो, रिजाल्टखौ लास्टआवसो मोनसिगोन रायजोफोर। दैया रानजोबथारबाय, अखा गैयाना देग्लाय। नैबे फारमोन, फार। दै बुरजा जाबालाय मानसि 2 गाहाम थोरोबो, 3 गाहाम। दैया गैला। ओरै मोनसे फिसारि दोङो गुबुननि, नैबे जाहानिसो मानैसो सारनानै ना जानि रायजोफोर। नादो ना। नै सासेया बोखांलायबाय, सेरसे जानाय सिलभार। नै रोंगोआनो दख' खारनो। बिदि हम खारनो नांला, जाजोबनांगोन दिनै। मोनदों ना गोजोमबाय आदै। बोखां रोनावदो। ओइ जानाङो। हे एखे खासे होना हो। नांलायबाय। अखा हायैनि रायजोफोर, फिसारिया रानजोब्बाय। नायानो एकदम रोनाव थैगासिनो। मा खालामनो। देखा आपने लापरवाही का नतीजा है। ओरैनो थैना थांस्लायसै, एसे सारना जानो नागिरदों दिनै फिसारि कमिटिया। नै बिथाङानो सेक्रेटारिमोन। खाफालानो गाज्रि खोमा गैथारा। थाखा फैसा जोबस्रांलांलायबाय। खत्म। बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। धंस' खालामजोब्बाय। फिसारियालाय बिराद गिदिर, नायबाबो नाहरस'आ। नै जापानि बोराय थिखांलायबाय सासेया। नांदो थिखां। गोजोम हमख्रब बारसिन। दैया रानजोब्बाय जोंनिया गैथारला। 13टा सिलभार ना, बाखि जापानी, रौ मिरगा। सारबाव नांबावगोन दे, मानसिया बुरजा। जाखादो। जोबसिगोन, आयुआ जोबसिगोन।
आरो मोनबावबाय साथि ओइ नांदो गिदिरानो एबारनिया मावलुंदों बोग्रोदो होलायबाय बिथाङाबो रमेरगा फैनो नागिरालै हाब्रु थायो बिसोरो जारा खुरना होदो खारनो नाङा फैदो अखायानो मानो हानो बादो देग्लायलाय उन्दै मोनजागा हासिगोन ना मानसिफोरखौ खोथिया फोनोबो हालिया माइ गायनोबो हालिया खानै गाहाम थोरोबनाय फिसारि मान लाख थाखा गारना जावनानैबो दै थाखोनो हायाखै 15 केजिसो थिखांनाय जाबाय थ' बेखिनियानोमोन दिनैनि भिडिअ'आ थ' नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो मोजां मोनदों अननानै लाइक कमेन्ट आरो शेयार खालाम आरो चेनेलाव गोदानब्ला अननानै साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय खावलायबाय जाहाथे नेक्स्ट भिडिअ'फोरा नोंथांमोननि सेराव थाब नटिफिकेसन मोनहैयो भिडिअ'खौ जोबजासिम नायनायनि थाखाय जोबोद गोजोन्थों